बे जाबाय कमप्रिहेन्सिभ मोनसे मा होनो बेखौ गनायलायनानै एकर्ड खालामनाय मोनसे एकर्ड बियो सोरखौबा दोननानै सोरखौबा नासयनानै एकर्ड नङा बियो आन्दलनखौ सोर खालामदों एबसुआबो खालामदों बर' रायजोफोर खालामदों आखायाव अस्त्र लानानै एनडिएफबिआबो मावदों फारसेथिं आरो बिटिसिनि बाहेरायाव थानाय जायफोर संगठनफोर दं बाहेरानि बर'फोरनि माने माखासे पलिटिकेल राइट ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्टनि थाखाय बिथांमोना आवाज होबाय थादों बेथ' जोंनि दाबि दा बे दाबिफोरखौ सुफुंनांगौनि बेलायाव जाय संगठनफ्रा आन्दलन खालामदों गासैजोंबो सावरायलायनानै वान्स फर अल मोनसे सलुसनाव लाबोनायनि मोनसे कमप्रिहेन्सिभ पलिसि बियो आरो बे हिसाबै बयबो बहाय बाहागो लादों बहायथ' सोरबा माने मेगन मेसेबनानै सहि खालामदों बेथ' आं साननोनो हाया आरो आं सानो बिदिबो नङा मानसिफ्रा खोथाखौ बुजिया माने अनेक समाव अनेक खोथाफ्रा मिस इन्टारप्रिटेसन जायो हयथ' बे बाथ्राखौ बयबो बिदिजोंनो बेखौनो लानानै हयथ' सोरबाया आरो पलिटिकेल बय राजखान्थिनि मोनसे आवाज हिसाबै रायजो राजाफोरखौ मोनसे मिसलिड खालामनो थाखायथ' नाजानायबो जागोन गतिके आं सानो बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा मोजाङै बुजियो दिनैनि तारिखाव 2020नि एकर्डनि गेजेरजों जोंनि समाजावदि सान्थि फैबाय बेखौ गनाया नामा प्रथम खोथा बेखौ गनायोबाथ' सुक्तिखौ नों गनायनांगोन आरो मोनसे बाथ्राखौ नायदो नों सुक्ति जानाय लोगो लोगो बर'नि बबे आफादा जोंनो नाङा होना बे समावथ' सरकारि हिसाबै जोंहा बिटिसिआनो दंमोन हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिथाङा गावनो बहाय उइटनेस जानानै दङ बिपिएफनि जेसेबां नेता बयबो बरायदों बेनो जोंनि मोनसे आरोबाव गोजौआव दावखोलांनायनि मोनसे आरो गिदिरथार मोनसे आरोबाव आगान होननानै बुङाखै होनबा दा बै समावहाय गासैबो थिगै थागैनो दंजोबो बयबो बिराद मोजां जाबाय होनदों खिन्थु दिनै राजखान्थिनि सार्थआव गोहो सेलायनायनि सार्थआव बे गासैबो बाथ्राफोरखौनो जुदि नंखाय होनना बुंफिनलायोबालाय बेलाय बोरैथो जानांगौ जाखो खोथायाथ' खोब दुखुनांथाव जागोन बेबायदिबा आरो नेताफोरनि राजखान्थि दैदेनगिरिफोरनि बाथ्राफ्रा बे जानो नाङा जे नोङो मोनसे पावार मोनफिननांगौनि सार्थआव नों गोदो खामानि मावबोनायफोरखौ माने सोरनाबा जादों सोरनाबा जाया बेबायदि बुंलायनोसो नों भट आदाय खालामनो नागिरनाय बेथ' मा धोरोमनि माने मा रोखोमनि बेलाय राजनिति बेलाय आं बेखौ खुनुदिन गनाया आरो आं बिदि सानाबो गतिके आङो सानो जे फैबाय थानाय समावहाय जोंनि राजखान्थिया गुन गोनां मोनसे राजनिति जागोन आरो दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल हान्जाया जे मोनसे नेशनेल पार्टी बिजेपिजों लोगो जानानै जों जेरैबायदि मोनसे स्टेप लादों बिटिसिआव सान्थि गायसननानै बिटिसि एकर्डफोरखौ जे मोजाङै मावफुंलांनायनि मोनसे बाय एजेन्डा लादों बे एजेन्डाया मोजाङैनो जाफुंसारलांगोन आरो बेवहाय आंनियासो मोजां आंनि सोरनियाबा गाज्रि बे गासै बाथ्राखौ ज्राब गारनानै जायफ्रा दिनै बिरोधियाव दङ बिथांमोनाबो पजिटिभलि मोनसे पलिटिक्सखौ खालामथों आरो मोजाङै जुदि खालामा रायजोफ्रा अनगोन दा गतिके सोरखौबा माने एकर्डखौबो लानानै बिदि मोनसे समाल'सना खालामनायनि चेप्टार बेखौ क्ल'ज खालामनांगौ आरो मोजां मोनसे पजिटिभलि बाथ्राफोरखौ सावरायनानै मोजां पलिटिक्स खालामलांनायनि एजेन्डाजों जाहाथे आवगायलाङो आं बेखौसो खावलायगोन बिटिआर एकर्डनि जे दफा मावफुंनायनि थासारिया माबायदि जाना दं आं सानो दासिम बिटिआर एकर्डनि जि दफाफोर बियो 70% कमप्लिट आरो जों माखासे दफाफोरखौ जेरैबायदि जोङो मोन्दों बियो गोरलैयैनो जाफुंसारबाय जोंनियाव मस्ट चेलेन्जआ जाबाय मा जोंनो सिमा बारायनाय बे एकर्डआव आरो खारन बे एकर्डआव मोननै जिनिसा मेइन मोनसेया जाबाय अगमेन्टेसन अफ इट्स पावार एन्ड फांसनिं एन्ड स्ट्रिमलाइनिं मोनसेया जाबाय अगमेन्टेसन अफ इट्स एरिया आरो बेसिक जिनिसा बे मोननैयानोखा दा बेवहाय जुदि जों नायो एरिया बारायनायनि जि बाथ्रा जे स्टेप लानांगौ दंमोन कमिसन दानानै बारायनायनि बाथ्रा दंमोन बे दिनैहाय रिजाल्टखौ जों मोनबाय आप टु 5% जों मोनबाय बेबो बिराद मोनसे चेलेन्जखा बेखौ स्ट्रेटेजिकेलि जों लांबाय थानाय जादों दा बेवहायबो मानसिफ्रा जानला मोनला खोथाफोरखौ बुंबाय जिनाखि जोंनाव रिएक्सना बारा जायो बेखौथ' नेताफ्रा गावसोरनो बुजिनांगौ बेखौ लानानै मा राजनिति खालामनांगौ दंफालाय बयनाबो एजेन्डा सेम जे जोंना एरिया बारायनांगौ जे 1993 एकर्डआव जों मोनाखसै थिग 2003नि जि बिल्टिं एकर्ड बेयावबो जों मोनाखसै 5% बेबो थिग खिन्थु 2020नि एकर्डनि गेजेरजों दि दावखोलांनायनि जे मोनसे लामा जों मोनबाय बेखौ मानो गनाया बेखौ आननेसेसारि जोंनि गेजेराव केउटिक मोनसे सिटुएसन लाबोनानै जों मानो बेखौ बन्द' खालामनो नाजादों बे खोथाखौथ' जों बुजिनांगोन दा गतिके जोंनि बे अगमेन्टेसन अफ इट्स एरिया जेखौ जों बुंनाय जादों बे एरियानि खामानिया जागासिनो दङ आरो नैबे इलेक्सन जोबखांनायनि उनाव भारतआव
नरेन्द्र मदिनि दैदेननायाव गोदान सरकार फैनाय लोगो लोगोनो जे कनस्टिटिउसनेलि मोननैसो एमेन्डमेन्ट दङ बेखौ कमप्लिट खालामनाय जागोन अब्लानो नैबे एकर्डआव मेन माखासे जिनिसफ्रा कमप्लिट जागोन माखासेयाथ' डेभेलपमेन्टेल मेटार बेथ' कन्टिनिउआस प्रसेस बेवहाय नोङो सुक्तियाव दं गैया जों बे खोथा गैया दिनैहाय जोङो गोबां माखासे डेभेलपमेन्टेल पेकेजफ्रा सुक्तियाव गैया अट'मेटिकेलि जादों जों जायखौ दाबिबोदोंमोन दिनै सरकारानो माखासे ओरैनो गायसनगासिनो दङ नङा होमबा दा गतिके माखासे डेभेलपमेन्टेल पेकेजआ बे टाइमाव फैबाय थागोन बेखौ लानानै एसेबां रायलायनांगौ जेबो गैया खालि नोंनि बे सामलायनायनि सायाव निर्भर जागोन आरो बिनि थाखाय जोंनो नांगौ मोनसे लबि बिनि थाखाय नांगौ जोंनो बिटिसिनिफ्राय स्टेट आरो सेन्ट्रेलनि मोजां रिलेसनशिप बेखौथ' राजनिति खालामग्राफोर बुजिनांगौ गतिके जोंनि आथिखालनि जे मोनसे थासारि बेवहाय बिटिसि स्टेट गभर्नमेन्ट आरो भारत सरकार बिराद मोजां मोनसे सोमोन्दो दङ आरो बे सोमोन्दोआनो जोंखौ नैबे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव जोङो 100% इमप्लिमेन्ट खालामनायनि मोनसे स्कपखौ जोंनो होगोन आरो बेखौनो जों लानो थांगासिनो दं